हेल' लोगोफोरा सान्दुं नायनो हायाखै ने दै सोबाय जोंहा दै माइ गायनो सोगासिनो दुख्रांजोब्बाय नै बान्दोआ मिथिंबाय दुख्रांजोब्बाय सोगासिनो नै लांगासिनो खदाल लांनांगौ जायो आं बै बान्दोखौ नायबाय थादों बायजानो गिना इनि बेखौ दहाय बायदों खनसे फुङाव थेनायाव बारा मोजां जायाखैमोनलै थेनाया ओमफ्राय दा थेफिननानै फैफिनबाय आरो बेखौ फुलि जावखाजोब्बाथ' ओरैबायदि बानासो जागोन ओइहाय गुदियाव फिसा जावफ्लंनायानो इमान दै फैयो नै माइ गायनो जौहांबाय साननैसो थानानै हासार सारना होगोन दैया बोहैलांगासिनो दासो एसे दै सोग्रा मालिकआ नैबे हानि मालिकआ ओइनै बे हानि मालिकआ ओइनै खदाल लानानै जावगासिनो सान्दुं गोसायाव हाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेल